खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा मैया सीएम कोविड रिलिफ फान्डआव 50,000 रांनि गांथाम चेकखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि आखायाव जमा होदों कोरोना भाइरासनि थासारिखौ सामलायनायाव आसाम सरकारखौ मदद होनो थाखाय चापागुरि विधानसभा बियाबनिफ्राय देरहासार जानो हानाय उरखावगोरा ब्रह्म बिथाङा सीएम कोविड रिलिफ फान्डआव रांनि मदद होदों मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा 50,000 रांनि मदद होनायजों लोगोसे कक्राझार इउएन एकाडेमिनिफ्राय 50,000 रां आरो कक्राझारनि जौगासार फालांगिरि बिमल बसुमतारी बिथाङाबो सीएम कोविड रिलिफ फान्डनि थाखाय 50,000 रांनि मदद होदों बे मोनथाम चेकखौ मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङानो गावनि आखाइजों डक्टर हेमन्त बिश्व शर्मानो गथायदों बिटिआर गोरोबथानि 9.4 दफा बायदियै स्टेट इन्स्टिट्युट अफ पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट SIPRD नि बानजायनायाव बारग' एनडिभिफोरनि थाखाय स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं होनाय हाबाफारिया मैयानिफ्राय चिरां जिल्लानि धालिगावआव जागायबाय सानथामनि हाबाफारिजों धालिगावआव थानाय BRPL टाउनशिप रिफाइनारि क्लाबनि सावराय जथुम हलाव स्किल ट्रेनिं होनाय हाबाफारिया जादों सानथामनि हाबाफारियाव सा 361 सोद्रोमाफोरखौ स्किल ट्रेनिं होनो थाखाय बिथांमोनहा सायख'दों आसाम पुलिसनि गोजौ थाखोनि बिबानगिरि हिरेन चन्द्र नाथ बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 20 जुनाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा कक्राझाराव स्किल ट्रेनिंनि थाखाय बेखेवनानै होदोंमोन बेयाव सानथामनि हाबाफारिजों गासै 2,000 बारग' एनडिभिनि सोद्रोमाफोरखौ स्किल ट्रेनिं होनाय जादों बेनि उनाव दा चिरांनि धालिगावआव सानथामनि हाबाफारिजों सा 361 बारग' एनडिभिनि सोद्रोमाफोरनो स्किल ट्रेनिं होनाय हाबाफारिया जागासिनो बेनि उनाव बाक्सा उदालगुरि सनितपुर बिश्वनाथ सारियाली बेफोर जिल्लाफोरावबो बारग' एनडिभिफोरनि सोद्रोमाफोरखौ स्किल ट्रेनिं होनाया जागोन बेनि अनगायैबो COVID-19 नि थासारिया मोजाङाव फैयोब्ला गुवाहाटीयाव थानाय SIPRD नि ट्रेनिं इन्स्टिट्युटआवबो स्किल ट्रेनिं होगोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा बारग' एनडिभिफोरा माबोरै गावनि आथिङाव गसंथानानै जिउ खुंलांनो हायो आरो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मोननाय 4 लाख रांखौ माबोरै बाहायनो हायो बेनि सायावनो ट्रेनिं होनाया जादों लोगोसे स्किल ट्रेनिं होनाय आरो 4 लाख रां होनायखौ सेप्तेम्बरनि गेजेरावनो एक्स एनडिभिफोरनो होजोबनो थाखायबो आसाम सरकारा बिथोन होदों होननानै फोरमायथिदों बिथाङा साइबार क्राइम एबा अनलाइननि गेजेरजों रां खावग्रानि हेंथायै गोख्रों राहा लानो थाखाय मोनसे हेल्पलाइन नाम्बार आरो मोनसे पर्टेल बेखेवनानै होनाय जाबाय कोरोना भाइरासनि थाखाय फारफ्रोमथिंबो बन्द जानानै फैनायाव आयेन बेरेखा खामानि मावनाया बांदों रायजोआव ड्राग्सनि हेंथायै गोख्रों राहा लानायजों लोगोसे बे बाराव आसामाव अनलाइननि गेजेरजों रां खावग्राफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानो थाखाय आसाम पुलिसा आखायाव लादों बेनि थाखाय आसामनि DGP भास्कर ज्योति महन्त बिथाङा आसामाव मोनसे हेल्पलाइन नाम्बार आरो मोनसे पर्टेल बेखेवनानै होबाय हेल्पलाइन नाम्बारा 1-5-5-2-6 खेबसे बुंबावनि 1-5-5-2-6 आरो पर्टेलनि मुङा सिटिजेन फाइनान्सियेल साइबार फ्रड रिपर्टिं एन्ड मेनेजमेन्ट सिस्टेम मख'नो गोनांदि बियो अल इन्डिया सार्भिस सोरबा जुदि अनलाइननि गेजेरजों रां खावजादोंब्ला नोंथांनि एकाउन्टनिफ्राय रां बख'नायनि मबाइलाव मेसेज फैनायनि 24 घन्टानि गेजेरावनो होखानाय हेल्पलाइन नाम्बाराव कल हरनो नांगोन बेनि उनाव कल सेन्टारनो नोंथांनि बेंकनि डिटेल्स माब्ला रां खावजानाय बबे बेंकनिफ्राय रां खावजानाय बेफोरखौ खोन्थाहरनो नांगोन बेनि उनावनो कल सेन्टारा पर्टेलनि पेजआव नोंथांनि डिटेल्सखौ फिलआप खालामगोन बिथांमोनहा फर्मखौ फिलआप खालामनानै साबमिट खालामनाय लोगो लोगोनो रांखौ ब्लक खालामनानै होगोन रां खावग्राया नोंथांनि रांखौ खावनानै लांदोंब्लाबो बख'नो हानाय नङा मानोना सिटिजेन फाइनान्सियेल साइबार फ्रड रिपर्टिं एन्ड मेनेजमेन्ट सिस्टेम पर्टेला भारतनि गासैबो फिसा गिदिर बेंक आरो गुबुन गुबुन फाइनान्सियेल इन्स्टिट्युटफोरजों लिंक दङ DGP भास्कर ज्योति महन्त बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बेंकल' नङा जायखिजाया एकाउन्टनिफ्रायनो रां खावजायोब्ला होखानाय हेल्पलाइन नाम्बाराव कल हरनानै मदद लानो हागोन बेनि अनगायैबो आसाम पुलिसा अनलाइननि गेजेरजों रां खावग्रानि सायाव सांग्रांथि होदों दि गोबां रां खावग्राया KYC भेरिफिकेशननि मुङाव नोंथांनि माखासे बेंकनि डिटेल्सफोरखौ बियो बेनि उनावनो रांखौ अनलाइननि गेजेरजों खावो बेनि सायाव आसाम पुलिसा माखासे सांग्रांथि फोसावदों जेरै सेथियाव दङ KYC भेरिफिकेशननि मुङाव फैनाय कल आरो मेसेजफोरनि जेबो फिननाय दाहो नैथियाव दङ बिसोरनि थिननाय बायदियै जेबो एपफोरखौ इनस्टल दाखालाम थामथियाव दङ इमेल आरो टेक्स्ट मेसेजजों हरनाय सन्देह खालामजाथाव जायखिजाया लिंकखौ माब्लाबाबो क्लिक दाखालाम
ब्रैथियाव दङ बेंक एकाउन्ट आरो कार्डफोरनि डिटेल्सफोरजों लोगोसे OTP, पासवार्ड आरो CVC नाम्बारखौ माब्लाबाबो दाखोन्था। मिथिहोनाय नोंथाङा माब्लाबाबो रां खावजानाय नङा दासान। माब्लाबा समाव नोंथांजों नङाब्लाबो नोंथांनि नखरनिजों बे जाथाया जानो हागौ। बेनिखायनो हेल्पलाइन नाम्बारखौ सेभ खालामनानै लानाया गाहाम। लोंनाय दैनि जेंनानि थाखायनो सानै सुबुङा थैनो गोनां जाबाय। मुंफोरा फारियै उपेन नार्जारी 33 बोसोर बैसोनि आरो नितुल दास 30 बोसोर बैसोनि। बे जाथाया धेमाजि जिल्लानि सिमेन्टसापरि दासगाव गामियाव जादों। जाथायनि बागै दासगाव गामिनि रायजो राजाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बे ओनसोलाव लोंनाय दैनि गोबां जेंना, जेराव 36 फिटसो गोथौ दैखराव थानाय मटरा गाज्रि जादोंमोन। बे मटरखौ फाहामनो थाखायनो मिस्ट्रि उपेन नार्जारीया फैदोंमोन आरो दैखरनि सिङाव हाबनानै मटरखौ फाहामगासिनो दंमोन। बे समावनो उपेन नार्जारीखौ बाब्राबनायखौ नुहरनानै रैखा खालामनो थाखाय नितुल दास बिथाङाबो दैखरनि सिङाव हाबलांदोंमोन। बेयावनो सानैबो जिउ गोमादों। जाथाय जानायनि उनाव खौरां हरनायाव SDRF हान्जाया फैनानै सानैनिबो गोथै देहाखौ दैखर सिंनिफ्राय बोखांनो हादों। उनाव पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जादों। मा जाहोननि थाखाय बिथांमोनहा जिउ गोमादों बेखौ पस्टमर्टेमनि रिपर्टनि गेजेरजोंसो रोखा जानो हागोन। गामिनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला सर्ट सार्किटनि थाखायनो बे जाथाया जानो हागौ होननानै फोरमायथिदों। मख'नो गोनांदि जिउ गोमानाय उपेन नार्जारीया धेमाजि जिल्ला सिमेन्टसापरिनि गोदान रंपुरिया गामिनि थागिबि सनाराम नार्जारीनि फिसाज्लामोन। भारतनि दीपिका कुमारी बिथाङा बोरला गावनायाव बुहुमनि आइजोफोरनि मादावनो सेथि रेंकआव जायगा आवग्रिनो हाबाय। पेरिसाव जानाय आर्चारी वर्ल्ड कप स्टेज 3आव दीपिका कुमारी बिथाङा गोबां सनानि मेडेल देरहासारनो हानानै बिथाङा रिकार्भ वुमेन केटेगरियाव गोदानै बुहुमनिनो सेथि रेंकनि जायगाखौ आवग्रिनो हाबाय। पेरिसाव जानाय आर्चारी वर्ल्ड कप स्टेज 3आव दीपिका कुमारी बिथाङा रिकार्भ वुमेन्स टीम, रिकार्भ मिक्स टीम आरो वुमेन्स इन्डिभिजुएल रिकार्भ इभेन्टफोराव सनानि मेडेल देरहासारनो हादों। बिथाङा दा टकिअ अलिम्पिक्सआव मेडेल देरहासारनो थाखाय थाग थियारि खालामगासिनो दङ। मख'नो गोनांदि दीपिका कुमारी बिथाङानो भारतनिफ्राय सासेल' आइजो जाय टकिअ अलिम्पिक्सआव बोरला गावनाय बादायलायनायनि थाखाय सायख'जादों। बिटिआर गोरोबथानि 9.4 दफायाव थानाय बायदियै बारग' NDFBनि सोद्रोमाफोरखौ गाव गावनि आथिङाव गसंथानो थाखाय स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं होनाय हाबाफारिया मैया चिरां जिल्लानि धालिगावआव जादों। धालिगावआव थानाय BRPL टाउनशिप रिफाइनारि क्लाबनि सावराय जुथुम हलाव बारग' NDFBफोरखौ स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं होनाया जादों। बे हाबाफारियाव आसाम पुलिसनि गोजौ थाखोनि बिबानगिरि हिरेन चन्द्र नाथ, चिरां जिल्लानि पुलिस बिबानगिरि गौरब उपाध्याय आरो माखासे गोजौ थाखोनि बिबानगिरि बिथांमोनहा बाहागो लादोंमोन। नाथाय बे हाबाफारियाव बाहागो लानाय बारग' NDFBनि सोद्रोमा अनसुला दैमारिया बे हाबाफारिनि सायाव गोजोननाय गैयैखौ फोरमायथिदों। लोगोसे बिटिआर गोरोबथानि सायाव गोजोन गैया होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। मानोना बिटिआर गोरोबथा जानाय लोगो लोगोनो बारग' NDFBनि गायसनगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव थानाय गासैबो बारग' NDFBफोरा उदां जानांगौमोन आरो बिथांमोननि केसआ बोखार जानांगौमोन। नाथाय बेबायदि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जायाखै। दैदेनगिरिफ्रा बुंबोबाय थानाय रन्जन दैमारिया थाबैनो उदां जासिगोन होननाय रावनि सायावबो फोथायनाय गैया। जेब्ला बे रावा मोगथां महर मोनगोन अब्लासो फोथायनो हागोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे गोजोन गोरोबथा बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव दिनैसिमबो बारग' NDFBफोरा गोजोन गैया। दासिमबो पुलिस प्रशासननिफ्राय वारेन्ट थांबाय थायो। गावनावबो सिलाइनि गुलि आरो पिस्तल दङ होननानै पुलिसफोरा मेन्टेलि डिस्टार्ब खालामहैबाय थायो आरो बिथांनि लोगोनावबो 24 घन्टा वारेन्ट थाङो, जायनि थाखाय गावनि बिसिजों बोथिसे ओंखाम गोजोनै जानो हाया होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जिउ खुंनो 4 लाख रां होनायनि सायावबो बिथाङा बुंथिदों दि जायनाखि गोबां बारग' NDFB सोद्रोमाफोरानो हा आरो न' बां गैजाया, बेयाव 4 लाख रांजों हा आरो न' बांसो लुनो ना बबेबा हायाव दाउ अमा फिसिनो होननानै सोंथि खालामदों बिथाङा। बेनिखायनो बे रांखौ बारायनाया गाहाम। लोगोसे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंनि गेजेरजों ट्रेनिं लाब्लानो साख्रि मोनथारगोन बे नङा, बेयाव सायख'जानाय सायख'जायैनि खोथा दंबावो। बेनिखायनो लाइमोन बारग' NDFBनि सोद्रोमाफोरखौ थोंजोङै सायख'योब्ला गाहाम जागौमोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। BTSनि गाहाय प्रमद बर' बिथाङा इउनियन मिनिस्टार अफ एग्रिकालचार एन्ड फार्मार्स वेलफेयार एन्ड मिनिस्टार अफ फुड प्रसेसिं इन्डास्ट्रिज नरेन्द्र सिंह तोमार बिथांखौ मैया लोगो हमदोंमोन, जेराव बिथांमोनहा माखासे बिथांखिनि सायाव सावरायलायदों आरो नरेन्द्र सिंह तोमार बिथाङाबो बिटिआर ओनसोलखौ जौगाखांहोनो थाखाय जुनियायै हेफाजाब होनो खोथा होदों होननानै बुंथिदों BTSनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। मिरु गभर्नमेन्ट आरो BTC गभर्नमेन्टआ बिटिआर ओनसोलाव मावफुंनो थाखाय बिथांखि लानायफोरा जाहैबाय फारियै
सेथियाव दङ बिटिआरआव एग्रिकालचार आरो फुड इन्डास्ट्रिजखौ जौगाखांहोनो थाखाय जुनिया राङारि अनसुंथाइ होनाय। नैथियाव दङ बिटिआरआव थानाय आबादारिफोरखौ हादरारि आरो बुहुमनाङारि फोरोंथाइ आरो नायबिजिर होनो लांनाय जागोन। थामथियाव दङ बिटिआरआव गं 100 उन्दै एबा फिसा फुड पार्क बानायनानै होगोन। ब्रैथियाव दङ अमा फिसिनायनि थाखाय राङारि हेफाजाब होनाय जागोन। बाथियाव दङ गोबां अमा बेदर दिहुननो हानायनि राहा बानायनाय जागोन। दथियाव दङ फुड प्रसेसिं इन्डास्ट्रिज गायसननाय जागोन। आरो स्निथियाव दङ आदार दोनथुमसालि मिरु गायसननाय जागोन। बेफोरनि अनगायैबो बिटिआरखौ जौगाहोनायनि थाखाय माखासे बिथांखिफोर लानाय जादों होननानै बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों। बांलादेशनि राजथावनि ढाकायाव गिख्रंथाव बेफ्रुनाय जाथाय। बे जाथायजों 7 सुबुंनि जिउ खहा जादों। बे गिख्रंथाव बेफ्रुनाय जाथाया ढाकानि मग बाजाराव जादों। जाथायनि सायाव ढाका पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला मग बाजाराव थानाय गंसे 3 थालानि बिल्डिंआव बे गिख्रंथाव बेफ्रुनाया जादों आरो बे बेफ्रुनायखौ बिल्डिंनि सिङाव थानाय गंसे जाग्रा लोंग्रा दखाननि गेस सिलिन्डार बेफ्रुनायनि थाखायनो जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों, नाथाय दासिमबो रोखा जायाखै। बे गिख्रंथाव बेफ्रुनाय जाथायजों 7 सुबुंनि जिउ खहा जादों। 50निबो बांसिन सुबुङा जोखोम जादों, जेराव 10 गाज्रियैनो जोखोम जादों आरो बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय थिसननाय जादों होननानैबो फोरमायथिदों। लोगोसे थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ होननानैबो फोरमायथिदों। सुबुंनि जिउ खहा जानायनि अनगायैबो बेफ्रुनाय बिल्डिंखौ लाफानानै गासै गं 7 बिल्डिंनि खहा जादों आरो गंनै बासआ खहा जादों। जाथाय जानाय लोगो लोगोनो ढाका पुलिस आरो अर खोमोरग्रा बिफाना रैखा खालामनाय हाबाफारिखौ मावदों होननानै ढाका पुलिसा फोरमायथिदों। मोनथाम राजखान्थि हान्जानि गेजेराव नारा-नाथार बुलायलायनाय जाथाया सोराङाव फैदों। त्रिपुरायाव बिजेपि हान्जा, बेरेखा हान्जा CPIM आरो रिजनेल पार्टी TIPRA मोनथाम हान्जानि गेजेराव नारा-नाथार बुलायलायनाय जाथाय जादों, जायजों 24 सुबुङा जोखोम जादों आरो बेनि मादाव सासे CPIMनि MLA सुधान दास आरो बिथांनि बिसियाबो जोखोम जादों। रिपर्टनि बायदिब्ला बे बुलायलायनायजों जोखोम जानाय 24नि मादाव बिजेपिनिफ्राय 10, CPIMनिफ्राय 8 आरो TIPRAनिफ्राय 6। गासैबो जोखोम जानायफोरखौ फाहामथायनि थाखाय गुबुन गुबुन देहा फाहामसालिफोराव थिसननाय जादों। राजखान्थिनि सायाव खोथा दान्थे-बिदान्थेनि थाखायनो बे बुलायलायनाया जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला बेरेखा हान्जा CPIMआ पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांनायनि हेंथायै सोमावसारदोंमोन आरो बिथांमोन सोमावसारनायनि खाथियावनो बिजेपिनि मोनसे जुथुमबो जादोंमोन। बेयावनो बिजेपिनि सासे मावथिया CPIMनि MLAखौ गाग्लोबग्रोदों आरो बेयावनो उनाव हान्जानि गेजेराव नारा-नाथार बुलायलायनाया जादों। लोगोसे बिजेपिया गुबुन गुबुन जायगायाव CPIMनि अफिसफोरखौबो बुफाय-बुसि खालामदों। CPIMनि त्रिपुरानि बारग' चिफ मिनिस्टार मानिक सरकार बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला दानि बिजेपिनि त्रिपुरानि चिफ मिनिस्टार बिप्लब देब आरो गभर्नर रमेश बैसा बिथांमोनहा बेरेखा हान्जानि दैदेनगिरि आरो मददगिरिफोरनि सायाव इनाय खालामदों। लोगोसे गोहोआव थानाय सरकारा रायजोआव गुन्दागिरि खालामदों होननानैबो फोरमायथिदों। बेनि अनगायैबो पुलिस प्रशासनाबो गोहोआव थानाय सरकारनि गोरोन्थिखौ सामलायालासे मददसो होदों, जायनि थाखाय बेफोरबायदि बुलाय-सोलाय जाथाया जानो मोन्दों होननानैबो अजद होदों बिथाङा। आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायनि थांखिजों जोनोम मोननाय BLTनि गायसनगिरि रुंसारि बिर सिलागां बसुमतारी बिथांनि 24थि थैनाय सानखौ मैया फालिदों। बिर सिलागां बसुमतारी बिथाङा 1959 मायथाइयाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बंसिगाव गामियाव जोनोम मोन्दोंमोन। थांनाय 1996 मायथाइयाव आलादा बड'लेण्ड सोमावसारनो थाखाय BLT दानाय जादोंमोन आरो BLTनिनो गायसनगिरिमोन रुंसारि बिर सिलागां बसुमतारीया। नाथाय आलादा बड'लेण्ड सोमावसारनाय सोलिफुबाय थानायनि गेजेरावनो गोब्राब लोमजानायनि जाहोनाव 1997 मायथाइनि 28 जुनाव बिथाङा रुंसारि जादोंमोन। बिथांनि 24थि रुंसारि सानखौ गोसोखांनानै मैया 28 जुनाव बिथांनि मुंख्लं खाम्फायाव बिबारजों मान बावदों। गिबियाव बिथांनि अनजालि बिसि मुस्रिमा रमलि बसुमतारीया बिबारजों मान बावदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।